खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय किरान बर'आ BTR मुभमेन्ट अफ द इयार 2020 बान्था मोनदों। मिसेस इउनिभार्स एक्सक्लुसिव बिमुं देरहानो हानाय एबा UPPL दोलोनि बिबानगिरि किरान बर'आ फिन मोनसे बान्था मोनबावनो हानानै बर' हारिखौ गोग्गा होदों। बिथां किरान बर'आ BTR मुभमेन्ट अफ द इयार 2020 बान्था देरहादों। बेनि सिगां थांनाय 2017 मायथाइयाव बुहुमनि आइजोफोरखौ फेजेननानै मिसेस इउनिभार्स एक्सक्लुसिव बिमुं देरहानो हादोंमोन बिथां किरान बर'आ। मख'नो गोनांदि बिथां किरान बर'आ थांनाय मे दानाव UPPL दोलोआव जयेन जानानै राजखान्थि मुलुगाव आगान होजेनदोंमोन। नैथियाव दङ सासे डाक्टारा हिन्दुनि सिनायथि होनानै सासे नार्सजों 7 दान सोमोन्दो लाखिदों। हादराव फिन लाभ जिहादनि जाथाय। सासे डाक्टारा गावखौनो हिन्दु सिनायथि होनानै 7 दानसिम देहायारि सोमोन्दो लानायनि खौराङा चुराङाव फैदों। उत्तर प्रदेशनि फागाबाद मुंनि गंसे देहा फाहामसालियाव जादों बे जाथाया। बे देहा फाहामसालियाव खामानि मावनाय सासे डाक्टारा गावखौ आखसाय मुं सिनायथि होनानै सासे नार्सखौ मोजां मोननायनि जेयाव फोनांनानै 7 दानसिम देहायारि सोमोन्दो लाखिबोदों। बे जाथायनि सायाव दुखुथिया नार्सआ अजद होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आक्राम कुरैशी मुंनि डाक्टारा गावखौनो जुलि नागारनाय सिनायथि होनानै 7 दानसिम देहायारि सोमोन्दो लाखिबोदों। बे समाव नार्सआ गोरबोआव थानायलाय धोरोमखौ सोलायनानै जुलि लानायनि खोथा होदोंमोन डाक्टारा। अब्लासो गासै जाथाया चुराङाव फैदों। थामथियाव दङ इनायि मानसि बुग्रा गपाल नार्जारिया निमाहा बिबाय। बावैसो सान सिगां महाराष्ट्र रायजोनि सतरा जिल्लायाव खामानि मावनो थाहैनाय गावनि बिफा आरो फंबायनि समान सुबुंखौ सासे जुनाद आखुनि सुबुङा इनायि बुनाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव भाइराल जादोंमोन। बे भिडिअ'आ मोखां बिजाबाव भाइराल जानाय लोगो लोगोनो गोबां बर' रायजो राजाफोरा सोंखारिनायजों लोगोसे बेबादि मानसिखौ इनायि बुनायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायो। लोगोसे गोबाङानो बे जुनाद आखुनि सुबुंखौ नागिरनानै साजा होनांगौनिबो दाबि दैखांदोंमोन। बे जुनाद आखुनि मुङा गपाल नार्जारि। रायजो राजाफोरनि रागा जोंनायनि थाखाय जुनाद आखुनि गपालआ मोनसे भिडिअ' मेसेजनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनिसिम निमाहा बियो। ब्रैथियाव दङ कामाख्या मन्दिरनि गोजौ बाहागोखौ 19 किल'ग्राम सनाजों बानायदों। हादरनि गेजेराव थानाय सनानि मन्दिरफोरनि सारियाव आसामनि कामाख्या मन्दिरनि मुङाबो थासिगोन। पान्जाबनि गुरुद्वारा आरो मुम्बाइनि साईबाबा मन्दिर बादिनो बे बाराव बिमा कामाख्या मन्दिराबो सनानि मन्दिर फारिलाइयाव 19 किल'ग्राम सनाजों लुफुंनाय जादों बिमा कामाख्या मन्दिरनि गोजौ बाहागोनि बिथोखौ। रिपर्टनि बादिब्ला गोहोनि थानसालि बिमा कामाख्या मन्दिरनि बे 19 किल'ग्राम सनाखौ दान होदों हादरनि गिबि सारियाव थानाय फालांगिरि मुकेश आम्बानीआ। मख'नो गोनांदि मन्दिरनि गोजौ बाहागोनि बे बिथोखौ 3 खोलोबनि दैहु महराव बानायदों। बाथियाव दङ फैगौ बोसोरनि मार्च दानसिम 50,000 साख्रियाव थिसनगोन। हादरनि खामानि गैजायैफोरनि थाखाय मोजां खौरां। फैगौ गोदान बोसोर 2021 मायथाइनि मार्च दानसिम गोदानै 50,000 साख्रियाव थिसनगोन। मुम्बाइनि प्रडाक्शन लिंक्ड इनसेन्टिभ बिथांखिजों मबाइल बानायग्रा हादरारि आरो गुबुन हादरारि कम्पानिफ्रा खमैबो 50,000 लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसनगोन। मख'नो गोनांदि लकडाउननि जाहोनाव गोबां मावथिफोरानो खामानि नागारनानै गावबा गावनि नखराव थांजोबदोंमोन, जायनि थाखाय गोबां कम्पानिफोराव मावथिफोरनि बिथिङा खमायदोंमोन। बे बिथांखिनि सिङाव सेमसां बायदि गुबुन हादरनि मबाइल कम्पानिफोरा फोनांजाब राहाखौ लाखिनानै दोनदों आरो बे बिथांखिनि सिङाव 5 बोसोरनि थाखाय 41,000 कोटि रांनि इनसेन्टिभ लानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।